bên thằng đó siêu còn rơi bên. कख्लाबारि गामिया गोबाब नाजाथाबनायनि गेजेरजों गलसे होनो हाबाय। दा गल स्करा जोंहा जानानै दङ पश्चिम खारुवा गलनै आरो कख्लाबारि गलसे।
मोननैबो टीमनि गेजेराव जोंहा खोब नारा नाथा जुजिलायनाया सोलिगासिनो दं दसे समनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन माबे मोनसे टीमा देरहासार जानो हायो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मोननैबो टीमनि सापर्टार बिथांमोना जोबोर सापर्ट होलायगासिनो दङ Pasim Kharwa 2, Koklabari 2. खेलाया बिराद इन्टारेस्ट जाना दङ मोननैबो हानजाया गलनै सोनानै ड्र जाना दङ